फिन जिथामनां चिरां बियाबनि बेंटलाव बिजेपि आरो बिपिएफ दोलोखौ एंगारनानै सा 49 जन इउपिपिएल दोलोआव जयनिं। नंगौ, बे बाराव इउपिपिएल दोलोआ जिथामनां चिरां बियाबनि इएम सायखं बसुमतारीखौ बिजाथि फोसावनायनिफ्रायनो थाद'नाय गैयै जयनिं जानायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो मैया हरनि समावनो हरखाबै जिथामनां चिरां बियाबनि बिजाथि सायखं बसुमतारी आरो एमपि जयन्त बसुमतारीनि नुजाथिनायजों बेंटल बाजाराव बेंगलि आरो राजबंशी हारिनि आइजोफोरा बिजेपि आरो बिपिएफ दोलोखौ एंगारनानै सा 49 जन इउपिपिएल दोलोआव जयनिं जायो।